खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्स नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनायखौ जासिबाय दायो आङो 2020 मायथाइनि जे सिमोन प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुमा बे बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंलांनो थाखाय बिथांमोना माखासे फरायसाफोरनि सायाव मोनसे कुइज बादायलायनाय बायदि खन्थाइ आवरायलायनाय बायदि बायदि हाबाफारि बिथांमोना लादों बे लानायाव बिथांमोननिफ्राय मिथिनानै लानानै बिथांमोना मा थांखिखौ लानानै फरायसाफोरनो मा बिथिंजों बिथांमोना दैदेनलांनो सानदों एबा बिथांमोना मा बोसोन होदों बेनि सायाव जोङो बिथांमोननि सिमोन गुदि प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथांनिफ्राय जोङो बेनि सायाव मिथिनानै लानो रादाबगिरिफोरनिसिम आं आंनि सिबिनाय बावग्रोबाय सिमेन गुदि बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव दा फैगौ बर' थुनलाइ आफादनि 60थि गायसन सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै जोङो बे 15 आरो 16 नभेम्बराव मोनसे साननैनि हाबाफारि लानानै बावहाय जोनोम सान फालिनायजों लोगोसे जोङो एनुवेल कनफारेन्स बेखौ जोङो खुंनो थाखाय थि खालामबाय जोंनि सिमेनगुदि बर' थुनलाइ आफादनिनो बेन्दोङाव थानाय डेकाफार्म ओनसोलाव बेखौ जों खुंनाय जासिगोन दा बे फालिथायजों लोब्बा लाखिनानै दिनैहाय जोङो 15 आरो 16 बे अक्ट'आव गोबां असुबिदाखौ नायनानै देग्लाय जों बादायनाय आयदाखौ दिनै नभेम्बरनि 13 अक्ट' खालारावनो बे बादायनाय जायगायाव नङाबाबो जों गुबुन मोनसे मोजां जायगायाव लानानै दिनैहाय जोङो गुदि फरायसालि गेजेर फरायसालि गोजौ फरायसालि आरो फरायसालिमानि फरायसाफोरखौ गुबुन गुबुन आयदायाव जोङो बादायनाय हाबाफारिखौ लादों जोङो गुदि फरायसालिनि थाखाय जोङो मेम'रि टेस्ट जायखौ गोसोखां आनजाद होनो बे गोसोखां आनजादखौ लानाय जादों गेजेर फरायसालिनि थाखाय जोङो खन्थाइ आवरायनाय बादायनाय बे थाखोनि फराबिजाबाव थानाय जोंनि उजिनाय हाबिमा लिरगिरि दारेन्द्रनाथ बसुमतारी बिथांनि लिरनाय खन्थाइखौ जों आवरायहोदोंमोन आरो गोजौ फरायसालिनि थाखाय सोंगाब सोंनाय बादायनाय बे सोंगाब सोंनाय बादायनायाव गंबा फरायसालिया बाहागो लानो हादोंमोन आरो गोजौ फरायसालिमानि बा गेजेरसिन गोजौ गेजेरारि फरायसालिमानि बिथांमोन जयैनो गावबा गाव सोरजिनाय सुजुनाय खन्थाइखौ फरायथिनाय बे हाबाफारिखौ लानानै दिनैहाय जोङो बे बादायनाय आयदाखौ जों लानाय जादों दिनैनि बे हाबाफारिखौ लानानै नोंथांमोना बे फैबाय थानाय समफ्राव माबायदि जिहेतु हाबाफारि बा माबायदिजों जौगाहोलांनो सानो फरायसाफोरखौ सिमेनगुदि बर' थुनलाइ आफादा जोङो बे गथ'फोरनि बादायनायखौ जोङो कभिड-19नि गेजेरखौ कभिड-19नि जानाखि प्रट'कल बे प्रट'कलखौ मानिनानैब्लाबो जोङो गथ'फोरनि जानाखि बादायनाय आयदा बे बादायनायखौ दिनै लादों जे जोङो उन्दै उन्दै गथ'फोरखौ एनकारेजमेन्ट होनो थाखाय बिथांमोनखौ गोसो गुदुं खालामनो थाखाय थुलुंगाखां होनो थाखाय जों बे बादायनाय आयदाखौ लादों जे जेसेबां हायो जोङो थुनलाइ आफादा गथ'फोरनि जौगानाय गथ'फोरनि जानाखि थाखुमाना थानाय सोलो बे सोलोफोरखौ जोङो मोनसे दिहुननो थाखाय जों मोनसे प्लेटफर्म होदों जाहाथे गथ'फ्रा बे प्लेटफर्मनि गेजेरजोंनो गावनि सोलो गावनि कौशल गावनि जानाखि रोंगौथि